हनै माबा हिन्जाव नांगौनो हनै माबा हिन्जाव नांगौनो मा जागोन मा जाबावगोन दानि सेंग्रा सिख्लाफोरजों मा जागोन मा जाबावगोन दानि सेंग्रा सिख्लाफोरजों हनै माबा हिन्जाव नांगौनो हिन्जाव मोनैनि न'फोरखौनो बुसिलाबायदों हनै माबा हिन्जाव नांगौनो हिन्जाव मोनैनि न'फोरखौनो बुसिलाबायदों मा जागोन मा जाबावगोन दानि सेंग्रा सिख्लाफोरजों मा रोंनायनि मा खामायनायनि हिन्जाव नांगौ मा जागोन मा जाबावगोन दानि सेंग्रा सिख्लाफोरजों मा रोंनायनि मा खामायनायनि हिन्जाव नांगौ हिन्जावफोरखौलाय हाथाय बाजारनि मैगं थाइगं बायदिसो मोनबाय नामा बिसोरलाय नांगौ होनबानो मोनलाबायनाय हिन्जावफोरखौलाय हाथाय बाजारनि मैगं थाइगं बायदिसो मोनबाय नामा बिसोरलाय नांगौ होनबानो मोनलाबायनाय नांगौ होनब्लानो बायनानै लाबोनो हालाबायनाय न' बुसिलाबायब्लानो हिन्जाव मोनलाबायगोन नामा मालाया हिन्जाव लानो थाखाय न' सोलियो बिहा हिन्जाव मोननो थाखाय न'सो बुसियो न' बुसिलाबायबानो हिन्जाव मोनो नामा मालाया हिन्जाव लानो थाखाय न'सो लुयो बिहा हिन्जाव मोननो थाखाय न'सो बुसियो हनै माबा हिन्जाव नांगौनो हनै माबा हिन्जाव नांगौनो हिन्जाव मोनैनि न'आव बे फाग्लानि गोसोआबो मालायनि जराखौ नुनानैनो गोसोआ बोदोर जादों मालायनि जराखौ नुनानैनो हाबा जानो गोसो जादों बे जरा थानायफोराबो सिंगेल थानायफोरखौ लब फोनांबाय थायो बे जरा थानायफोराबो सिंगेल थानायफोरखौ लब फोनांबाय लानानै न' बुसिलाबायदों दानिया सिख्लाफोराबो सालु जाजोब्बाय दानिया सिख्लाफोराबो सालु जाजोब्बाय साख्रि गैयै सेंग्राफोरजों हाबाखौनो जानो नागिरलिया साख्रि गैयै बिजामादैनो फिसाजोखौनो बिलाइनो नागिरलिया बिखुनजोफोराबो दानिया हिन्जावफोरा साख्रि आवला हौवाखौल'सो नागिरोसै साख्रि लाग्रोबाबो हिन्जाव मोनगोन साख्रि लाग्रोबाबो हिन्जाव मोनगोन मा जागोन मा जाबावगोन दानि दिनाव मा जागोन मा जाबावगोन दानि दिनाव बेखारै थानाय सेंग्राफोरा हिन्जाव मोननाय नंलिया नामा साख्रि गैयै सेंग्राफोरा हिन्जाव गोसथोना मोननाय नंलिया नामा साख्रि गैयै सेंग्राफोरा हाबा जानो मोनलिया नामा मा जागोन मा जाबावगोन दानि दिनाव हनै हिन्जाव नांगौनो हिन्जाव मोनैनि माबा न'